ओमफ्राय बेयो हौवाया हिनजावनाव थाहैबाय आरोखि हिनजावनाव साबा जाहैगोन नालाय गासैबो माबाखौनो बे बानजोबनांगौ जाहैबाय बैसागुनि अमा बुथारनो नागिरदों जोंहा नै बागिया ना गेन्द्रादा हनै खदाला बुंसै सानैनि गेन्द्रा जायो गेन्द्रादा फिसा मोना नों गैया गेलेनानै बालासो मानो दारजा बिसिबां लागोन फिसाया माथो लोंना नामा दाना बुलाला खानै बेसेबां बायदों बेखौ बायना सिकेन अमा मोजां हो गोबाव होखोलै गोबाव देनजारलै मानसिया अमा बुनायाव मानो नांगोन आखाइ जेबो जायाखै थैखाबाय फाग्ला बुजि माथो बेलाय खदाल गोरलैजोंनो होबाय मिलिबासो गेरेबजोबसिगोनलै बे दे खुलिदो बेयो जेन'बा थैबा सिबाय नै दा खेंनाजों खारफिन मालाय खारा गोमोना दिरुङाबो अमा गोमोनखायसो दा दालाय मा गिदिरसिन दंलाय बक्सिं फैयोब्ला लस जाबायलै फानग्राया लाब जाखाबाय नोंसोरो सेर'मोन सासेया फाननानै लस जाथारबाय 10,000 बा बराबर जाहैबाय सेर'आ मोनखागौमोन मोखा सोम जागासिनो बे दा गारियाव 4,000 लाब जाबाय दाबो थैयाखै नै दे सुबाय लाव नुलायबाय जानायाव माथा ओस बारजे थलादों मुखौनो ओइ बामफैलै नै दादा नै थिखोबाय संनाय सिङाव मान गिलिर गाइस मान खेबा भिडिअ खालामनो ना ओइ थेखौ मानसि गं नोंसोरो गय जानांगौ भिडिअ खालामबा नै गाइस गय फिसा लांसै सौखो नोंसिनिफ्राय गोदान नै अमा जानो नागिरदों रायजोनि बेखौ जाबाय लांबाय माला मुलि लोंबाय बे लामायाव दा खेबगोन केमेरामेन जानाय मिथियो Hei, dulu. Lo, cukup. Diulangi sekarang. Mabalai besar, keselai, semulai. Nang baik dia. Kalau itu dulu, semua. Ya, jangan tu sini. Umur sudah kalau tu. Sini. Umur. Acu, baik. Acu macam. Jadi, pasal tu kisah ini. Pasal. Mana macam dah? Guys, man, umur aku baik. Ni. Orang foto tinja kak. Mau setelah ini. Masa aku hulai. Tampui. Tampian. Kena harus kemana? Ini dia. Dah dong kacang. Dia kena ni. Ubah umur aku. Saya dili dah. Coba kena udah. Agar kain ni boleh. Bunyi dah. Bunyi dah. Ini di ujung labdang. Teruskan. Bunda sendiri.
Nakasih juga nalai. Ada pun apa pun nakasih. Asal. Itu naik. Sekian harga sini. Jadi. Nih. Dan jangan ada beli hari nanti. Tinggal dong kita. Bulan aja. Hakrani mancing nushkin bitawa gitu coba. Kasih. Lah ada bos. Sampai sebarang lah kan boleh. Hai ini ada apa sih? Hai ini dalam hal fungsi, sekitar fungsi aku ni mana ada kan ada ni ada. Sekitar fungsi. Ini mana? Gerai sih. mau 사오광고에 마나 사오나네 이제 뿌라 나네 만나네 너그 부르르 가보라 나 이제 다이 아 진짜 서든데 그 푸르라 부탑 누구 끝나 오는 내가 보고 이거 맛이 이 하루가 끝나네 그래 자야 그 손이야 까봐 이거가 심가에 소담이 폴로하가 로마 사네요 프로마 오늘 봐 봄낸다 진짜 우리 하프네 이따 그러는 거 이거 우리네 와 비지 봐 대라 보도 우리야 얘 콘타나고 같이 우리야 아니 가로 하자 오마자 그러네 이 가시네 마나 문제이 파르랍 자이 바다 비라다 올라가 미션하고 아니 뭐네 아따 비도 당할 분 먹고 안 먹고 있나 리무하는 왜 그래 아 편네 그래 마치고 바로 사람 좀 하시오라 마라 문제이 가시네 마라 자기 농가 bây giờ bạn biết là bay ăn 카메라를 내가 나와라 좀 nó đâu có dưa dạ ngủ lên chứ và nó bôi cho mình 컨트롤 사탄이 그래 아무래 비에 후에 인조 너 사이외 이렇게 인조 너 사와 가야 겠는데 집어마 근데 비반 좀 나오자 이거 저 이거 루가스니 어디 coklat berapa enggak set terah udah sih nang baik set kelong baik behave berapa sahaja nih jangan mobile pay udah asli mulai coba channel kita kau ini bisa gitu nggak baik Pinang lay vậy này của họ có ăn là Pinang lay vậy Kukuri mà đi đâu
गासै साबा मानसि दानदों बिदिनो बोसोरसे दं सानै साथाम साब्रै साबा